खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि 9000 फैसा मोननाय दा बेनिफ्राय आशा वर्कार नोंथांमोननि थाखाय माखासे गोजोनथाव रादाब खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंहा मैयासो आसामनि केबिनेटआ नोंथांमोननि थाखाय माखासे गोजोनथाव रादाब हरदों आरो जेनेबा आसामनि केबिनेटआ एप्रुभेल खालामबाय दा बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना जाहाथे माखासे आपडेटनि बागै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हायो दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो जोंहा आसाम केबिनेटआ मैया बेखौ एप्रुभेल खालामबाय जे अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ नोंथांमोना फैबाय थानाय मार्चनि 10 थारिखआवनो मोननो हामारसिगोननो दा मैयासो बिथांमोना केबिनेटआव एप्रुभेल खालामदों दै नाथायबा मोनसे खोथाखौ आं बुंहरनो नांगोन जेब्ला बिथांमोना बुंदोंमोन नैबे फेब्रुवारिनि 20 थारिखआव 9000 होनाखैमोन बिथांमोना 8000 फैसा सोना हरनो होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन नाथायबा केबिनेटआव आसामनि केबिनेटआव बेबादि एप्रुभेलखौ लानाय जायाखैमोन नाथायबा बे बाराव हले जोंनि नैबे आसाम सरकारा मैया जा आसाम केबिनेटआव बिथांमोना नैबे 9000 फैसानि थाखाय बिथांमोना एप्रुभेल खालामबाय दा बेनिखायनो 100% नोंथांमोना दायो सानना लादो नैबे अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ नोंथांमोना फैबाय थानाय मार्चनि 10 थारिखआवनो मोननो हामारसिगोन होननानै नोंथांमोना दायो 100% थिरांथाखौ लानो हासिगोन एबा नोंथांमोना मोननो हाखासिगोन आरो अबयसे अब्लाबो मोनसे बाथ्राखौ बुंनो नांगोन जेनेबा मार्चनि 10 थारिखआव सोहरबाबो सोरनियाबा बेंक एकाउन्टाव हाबनो थाखाय एसे समबो लायो सोरबा मार्चनि 11 थारिखआवबो मोननो हागौ सोरबा मार्चनि 12 थारिखआवबो मोननो हागौ आरो सोरनियाबा माने मार्चनि 15 थारिखहालागैसिम थानोबो हागौ दा जेखियानो जाया मानो मार्चनि 10 थारिखआवनो जोंनि नैबे आसाम सरकारा अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ दायो सोना हरमारथारसिगोन नोंथांमोना एबाराव थगायसिगोन एबा थगायबावगोन नोंथांमोना बेबादि साननो नांला दा बेखौ नोंथांमोना दायो गासिबो मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय आशा वर्कार नोंथांमोननि थाखायबो जोंहा माखासे केबिनेटआ एप्रुभेल खालामदों जेरै नोंथांमोना 2 व्हिलार मोननो हागोन 2 व्हिलार माने नोंथांमोना स्कुटि मोननो हागोन जायफोर नोंथांमोना जोंनि आसामाव दायो आशा वर्कार होननानै बुङोबा गासै आसाया जोंनि आसामाव खै हाजार जन दङनो 33,656 जोंनि आसामाव दायो आसाफोर दं जाहैबाय दा बिथांमोना 2 व्हिलार मोनगोन माने बिथांमोना स्कुटि मोनगोन होनना बेहाय बुंदों दा बिनिफ्राय जायफोर बिथांमोना आशा सुपारभाइजार दा जोंनि आसामाव गासै खै हाजार जन दङनो 2570 जन जोंनि नैबे आसामाव आशा सुपारभाइजार दं जाहैबाय दा बिथांमोनाबो माने नैबे 2 व्हिलार माने स्कुटिखौ मोनगोन होननानै बुंदों दा बेनिखायनो बे स्कुटि होनायखौ बिथांमोना नैबे इलेक्सननि सिगांनो होगोन मानो होनोबा बेखौ दासो केबिनेटआ एप्रुभेल खालामदों नालाय दा बेनिखायनो इलेक्सननि सिगांनो बिथांमोना बेखौ होगोन बायदि आरो बिनि थाखाय दायो फैसायाबो सेंसन जाखाबाय दा नोंथांमोना बेखौ मिथिना मोनबाय जानांगौ अब्लाबो जेनेबा डेटखौथ' होआखै अब्लाबो जोंहा दा इलेक्सनाबो एसे सम दं नालाय दा बेनिखायनो नैबे आशा कर्मचारि नोंथांमोना माने जायफोर आशा सुपारभाइजार नोंथांमोना माने नैबे 2 व्हिलार एबा स्कुटिखौ नोंथांमोना इलेक्सननि सिगां मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा नोंथांमोननि थाखाय बे मोनसे गोजोनथाव रादाब जाहैबाय दा बिनिफ्राय जेरै नोंथांमोना नायनो हागोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ गासै खै लाख मानसिफ्रा मोननो हागोन जोंनि नैबे आसामाव गासै 39,70,000 मानसिफ्रा जोंनि नैबे आसामाव अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा नोंथांमोना सानना नायदो नै गासै आसाम सरकारा बेसेबां टारगेट लादोंमोन 40 लाख बिथांमोना टारगेट लादोंमोन दा बे 40 लाखनि खाथियावनो थांथारबायानोसै मात्र 30,000ल' जोंहा दायो दंबावो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोनाबो बेहाय हाबजोबसिगोन आरो सोरनाबा बेहाय हाबखाजोबबाय दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना नैबे 9000 फैसाखौ गासै खै लाख मानसिफ्रा मोननो हागोननो 39,70,000 बांसिन नैबे मानसिफ्रा महिलाफ्रा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बिनि थाखाय जोंहा फैसाबो सेंसन खालामखाबाय दा गासै बेसेबां फैसा नांगोननो बिनि थाखाय 3,600 कौटि थाखा बिनि थाखाय माने सेंसनबो खालामनाय जाखाबाय दा बे फैसा दंखायो दा बेखौ सोना हरसिगोन मार्चनि 10 थारिखआव बेखौ जोंहा मैया आसामनि केबिनेटआ एप्रुभेलखौ होबाय दा नोंथांमोननि थाखाय बे मोनसे गोजोनथाव रादाब जाहैबाय दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना एसे सम नेबावदो जोंहा दिनै फेब्रुवारिनि जोंहा दिनै 27 थारिख जाबायनोसै दा बेनिखायनो बारा गोबाव सम गैला 11 दिनल'सै नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ मोननो थाखाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंहरनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना मिथिना मोननो लुबैदोंबा भिडिअनि बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो थगायबावसिगोन बेबायदि नोंथांमोना साननो नांला बे बाराव जुदि हिमन्तआ केबिनेट एप्रुभेल लाखांनायनि उनावबाबो जुदि थगायबावोबा नोंथांमोनाथ' जोबोद गाज्रि मोनगोन आरो बियो इलेक्सनावबो माखासे
गोहोम खोलैनो हागौ आरो गोबाङानो बेखौ हिमन्तखौ बुंगोन थगायसुला होननानै दा बेनिखायनो बेबादि बे बाराव हले खालामनो हानाय नंला मानो होनोबा बिथांमोना आसामनि केबिनेटआवबो मैया बेखौ एप्रुभेल लाखाबाय नालाय दा बेनिखायनो 100% नोंथांमोना नैबे 9,000 फैसाखौ मार्चनि 10 थारिखआवनो मोननो हामारसिगोन दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बे चेनेलखौबो गासिबो साबस्क्राइब खालामना लालायदो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों